नै मानास नेसनेल पार्कनि हाग्रायाव मानास नेसनेल पार्क मा जायो इयो हाग्राखौनो जाबाय दं ना वा हाग्रा लेवा देवना जाय संनाया बयदो गोलाव सम लानजायालाय दादु जालाय बनायसो लानजायफ्रा बा गिबावासो इनो जिङावनो दंबावो नै र' बा नै जोंनि जिङावनो दङ नै बा ट्रेनिं लानायलै कर्स लादो दे मोजाङैनो कर्स लादो दे मोजाङैनो नै मानास नेसनेल पार्कनि हाग्रायाव मानास नेसनेल पार्क मा जायो इयो हाग्राखौनो जाबाय दं ना वा हाग्रा लेवा देवना जाय संनाया बयदो गोलाव सम लानजायालाय दादु जालाय बनायसो लानजायफ्रा बा गिबावासो इनो जिङावनो दंबावो नै र' बा नै जोंनि जिङावनो दङ नै बा ट्रेनिं लानायलै कर्स लादो दे मोजाङैनो कर्स लादो दे मोजाङैनो बे फरायसालियाव दासान्दि इंराजि सानखान्थि फिजिक केमिस्ट्रि आयदानि थाखाय सा 7 फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों। बेफोर आयदानि थाखाय बिजाथिफोरा MA, MSc, BEd आरो DLED थानाय जानांगोन। लोगोसेयैनो सायख'जानाय बिजाथिफोरनो दानबान्थाखौ 10 निफ्राय 20,000 रां, 10 निफ्राय 30,000 रां आरो 8 निफ्राय 14,000 रां होनाय जागोन। गोसो गोनां बिजाथिफोरा गुड शेफार्ड नेशनेल स्कुलनि नैबे मबाइल नम्बर 600004388282 आव WhatsAppनि गेजेरजों फोरमान बिलाइखौ दैथायहरनो हागोन, नङाब्ला नैबे मबाइल नम्बर 7086283946 आव थोंजोङै कल खालामनानै सुलाद लानो हागोन। बिजाथिफोरा गाव गावनि फोरमान बिलाइखौ थाबैनो दैथायहरनांगोन आरो फैगौ 9 एप्रिलाव बिजाथिफोरनि आनजाद जागोन।